खुलुमबाय आंनि मुङा निथाराम नार्जारी आङो मथामब्रै सार्केलनि सिङाव थानाय टिमिजोरा मण्डल NLC निफ्राय बे निथाराम नार्जारी इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमबाय जासियो खुलुमबाय। अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो दसे समनि थाखायब्लाबो जोङो सोलोंलायनि जोङो गोसो होनानै जोङो फोरबोनि बोसोनखौ जोङो सोलोंनि फोरबोनि बोसोनखौ जोङो इसोरनो जोङो सोलोंगोन इसोरनो जोङो रोंगोन मानोना जोंनि सोलोंनायानो जोंनि गुदि बिफां बेनिखायनो नोंथाङा गियानखौ इसोरनो हांख्रायो गियाना नोंथांनि सायाव फैयो। अब्ला आङो मोनसे बाइबेल आङो फरायनो आखायाव आङो लाबाय आङो फरायनि दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय गाहाम बोसोन बिजाबनि 5 बालाब 21 सिरि गाहाम बोसोन बिजाबनि 5 बालाब 21 सिरिखौल' आङो फरायगोन जिसुनि मुङै आं फरायनो। फोरबोआ जेरावखि थाङा मानो नोंखौ जेरावबो नुहुरो जिसुनि मुङै आमेन। अब्ला बेयावहाय बुंदों आंनि अनजाग्रा अनजालि लोगोफोर दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनि साननाय जोंनि मावनाय मानिफोरखौ नुहुरजोबो जों जेरावखि थाङा मानो बियो जोंखौ नोजोर होबाय थायो जोङो बिनि खाथिनिफ्राय जोङो माब्लाबाबो जों खारखोमानो हाया। बेनिखायनो आंनि बिमा बिफाफोर आंनि अनजालुफोर आरो अनजालिफोर दिनै बाइबेला बुंदों जोङो गोरोन्थि मावनानै जोङो जेरावबो जों खारखोमानो हाया। गोसोनि गाज्रि साननानै गोसोआव गोरोन्थि मावखोमानो साननायखौ जोङो लाखोमानानै जों जेरावबो जोङो थाखोमानो हाया। आंनि अनजालुफोर आंनि अनजालिफोर दिनै गोथार बाइबेला जोंखौ दिनै फोरमायदों। बेनिखायनो आंनि बिमा बिफाफोर जोङो इसोरनि नोजोरनिफ्राय जोङो माब्लाबाबो जोङो खारखोमानो जोङो हायैखाय जोङो पाप मावनानै जोङो पाप मावनो साननायखौ जोङो लाखोमानो हायैखाय जोङो मानोथो जोङो गोरोन्थि मावनानै जोङो इसोरनिफ्राय जोङो जायगायाव थाबावनो मानोथो जों इसोरनिफ्रायलाय जोङो आन्दो थाबावनो। अब्ला फैदो जोंनि गाज्रि साननायफोरखौ जोङो गारनानै जोंनि गासै अहंकार गोसोफोरखौ जोङो नागारनानै जोङो फैदो बिदिब्ला जोङो साननि जोङो आं इसोरनिफ्राय माब्लाबाबो आं खारखोमानो हाखाया आंखालब्लाबो बियो आंखौ जाहोयो आं दुखुआव गोग्लैब्लाबो बियो आंखौ नाहरो आङो इसोरनि सिगाङाव आं माब्लाबाबो खारखोमानो हाया होननानैहाय दिनैहाय जों इसोरखौ जों फोथायनि जेरावखि थाङा मानो जोङो इसोरखौ जोङो नाजावनि जोङो दसे समनि थाखायब्लाबो जोङो इसोरनो जोङो 2 मिनिटब्लाबो जों इसोरनो जोङो समखौ होनि जोङो बेनो जोङो थानो थाखाय जोङो जायगा होनि मानोना दिनै बाइबेला बुंदों नोङो जेरावखि थाङा मानो फोरबोआ नोंखौ नोजोर होबाय थायो होननानैहाय आं जेरावखि थाया मानो आं गुजरातआव बेंगालराव आङो जेरावखि हायद्राबादाव जा आं आसामाव नङाब्ला झारखन्डआव थाया मानो बियो गासैबो आंखौ नुहुरजोबो। दिनै मानसि माहारिया जोङो इसोरनिफ्राय जोङो माब्लाबाबो जोङो खारखोमानो हाया। बेनिखायनो आंनि अनजालु आरो अनजालिफोर अब्ला जोङो इसोरखौ जोङो फोथायनि इसोरनाव जों गोगोम खुन्थियाफोर बायदि सानजानि बारा फैनानैहाय बे खुन्थियाखौ हाजारखि बार बारनानै सोमावफैया मानो बेबायदि जों गोगोम जानानै जोङो गसंथानि आरो गोगोम जानानै जोङो गसंथानानै जों इसोरखौ जोङो नंगौयै नंथारगौयै जोङो खुलुमनि। अब्ला हामबायसै लोगोफोर आं इसोरनि बोसोनखौ इसिबां आङो गोदै गोदै बुंनो थाखाय आंहा इसिबां बोलो गैया। इसोरनि बोसोनखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव गोदै गोदै बुंनानै आं गोजोन होनो हानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना बे बाइबेलफोरखौ नोंथांमोना गावसोरनो फरायदो
आरो फरायनानै नोंथांमोना गावसोरनो मिथिखागोन अननानै हामबायसै लोगोफोर अननानैहाय गोरोन्थिफोर जालांदोंब्ला बे बुंनायफ्राव इसोरनि मोखांखौ नायनानै आंखौ निमाहा खालामदो हामबायसै जिसु बाखनायथों गोजोन हर